आन्ध्रायाव मानसि बुथारदों होननानै दावराव दावसि जानाया रावनिबो बाथ्राया मिलाया खोनानाय राव होननानै आं सानो। सासे मानसि बुथारदों होनदों मालिकआ बबेनि मा मुं मा जायगानि आसामनि बर'ना गुबुन हारिमोन बबे जायगायाव जादों बेनिबो थि मिन्थिया जेबो फोरमान गैया जेबो प्रुफ गैया। गोबाङानो आंनाव सोंहरो जेब्ला आं बुङो बबेयाव खोनादों होनबा बबेयाव नुदों बबेनिनो होननानै होमबाथाय इसोर मा बुङो खोनादों खालि खोनादों। सोरबा पार्सनेलि नांलाय खमलाय जानो हागौ बेयाव आसामनि मानसिखौ बुथारदों मादों बिदि नङा। मेनलि आं नोंथांमोननो सिगांबो भिडिअ बुंबाय भिडिअखौ नोंथांमोना नायफिननो हागोन सिगांनि भिडिअखौ नाय। ओरैनो जेनेबा रुमाव देगार देखायफैदों मादों होननायखौथ' नोंथांमोना सुथारदों मादों होननानैबो सोरबा सोरबा खोनादों नङा होमबा। सोरबा सोरबा माने सानै बुथारबायनो सानै सुथारबायनो रुमाव फैना सुथारनो नागिरदोंमोननो रुमाव फैनानै दम होफैदोंनो आसामनि मानसिखौ माने आन्ध्रायाव थाहोला होननानै गोबाङानो माने बुंसावगासिनो दङ। मेनलि बे आसामनि मानसिखौ थाहोला होननानै बुंनाय रावफ्राबो दासिमबो कनफार्म जायाखै। बैसोर लकेल मानसियानो बुंनो हाया आन्ध्रानियानो। जोंनि मानसिफ्रासो मायाव मोनथियो खोनायो बिसोरसो बानसावगासिनो दङ। जानोबो हागौ माने बबेबा गामियाव माने बबेबा एरिया मोनसेयाव माने गावसोरनि एरियानि मानसिफ्रा डिसिसन लानो हागौ जे आसाम मानसिखौ बे गामियाव दोना बे गामि खिनियाव जों आसाम मानसि दोनहोआ होननानै सोरबा रुल दानोबो हागौ। नाथाय अल आन्ध्र प्रदेशआवनो बिदि रुल दायाखै आरो बेफोरबायदि हानाय नङा। वर्ल्डआवनो जि वर्ल्डखौ बुंला इन्डियायावनो ना इन्डियायावनो जोंनि गासिबो काउन्ट्रिनि मानसिफोरा माने ना स्टेटनिफ्रा खामानि मावलायगासिनो दङ। बेबा बे माने गावनि स्टेटआव नङाबा गुबुननि स्टेटआव खामानि मावलायो। दा बेफोरबायदि असम्भबखा आसामनि मानसिखौ जे बेयाव खामानि मावहोआ होननाया। दा आसामनिल' खोथा गैया आसामनिल' मानसि गैया बेयाव। आच्छा जियानो जा बायसान्स जुदि थांनो होथारोबा नोंबो आंबो गासिबो थांनांगोन नङा होमबा। नाथाय बेयावदि आसामनि मानसिखौ बुथारदों आसामनि मानसिखौ देगार सुथारनो फैदोंमोन दम होफैदोंनो आसाम मानसिखौ थाहोलानो जानुवारिनि सिगां थाहोला एप्रिलनि सिगां थांजोबनांगौनो जानुवारिनि सिगां थांजोबनांगौ। दा बेफोरो माने प्रुफ गैया बेनि दासिमबो मोनसेबो माने क्लियारलि माने बाथ्रा मोनाखै। ओरैनो नों आंनि मानसिफोरनि खुगायाव माने बानसावलायगासिनो दङ। जायफोरा गिदों जायफोरा नंगौ होननानै सानदों बैसोरो प्रुफ मोनालासिनो सानदों। खिन्थु सानदोंब्ला गावबा गाव सिरि सिरि थां बेफोरबायदि आबां जाबां बाथ्रा बुंनो नाङा। आरो जायफोरा सानदों जे खोनानायसो राव बेफोरखौ फोथाया होननानै खोनायाखै माने प्रुफखौ ओंखायनो नोंसोर मालिकफोरा लायोब्ला मोजाङै मावनानै था। मालिकफोरानो बुंखागोन जे थानो होआखैबा थानो होआखै थांदो होननानै बुंखागोन मालिकफ्रा। जाय मालिकआ लाबाय दं मोजाङै मावनानै था नङा होमबा। गुबुननि बाथ्राफोराव आरो ओरैनो गोजावलाबायनो नाङा। आन्ध्रानि मोननैसो निउसफोरा भाइरेल जागासिनो दङ बुजिया सोमजिया ओरैनो आबां जाबां बुंलायगासिनो दङ। बे निउसखौ नुयोब्ला नोंथांमोना ओइ लकेल मानसि हिन्दी मानसि जेनेबा हिन्दी रोंनाय मानसिनाव सोंनानै मा होनदों होननानै दै एसेमब्लिनि माबा मोनसे निउसआ गावसोरनि चेनेलाव होदों बेखौनो एसेमब्लि होननायखौनो आसाम होननानै मानसिफ्रा दावराव जागासिनो दङ। बेयाव मानि थाखाय निउस होदों मानि मा जादों बेखौबो माने क्लियारलि मिथिया माया फोसावलागासिनो दङ। बेखौ लकेल मानसिनाव सों बिसोरनि आन्ध्रानि मानसिनाव सों बे मानि थाखाय होमबाना क्लियार मिन्थिगोन। आरो मानसि सुनाय मानाय होननाया बेखौ आं क्लियारलि भिडिअ बानायनानै होखाबाय कल रेकर्डआव मा होनहरदों बेखौ नोंथांमोननो खिन्थाखाबाय। माने वाइन शप खाथियाव गेलामालाव माने गेलामाल दखानाव माल लाबाय थानायाव माने आथिं गाफ्लांदों होननानै बेयावनो सन्देह जालायनानै माने लोंनायफोरदो बुलायलायनायावसो बेफोरबायदि जादों। ओमफ्राय बेयावनो बथल देख्रुबनानै सुवां खालामबाय ओमफ्राय रुमावबो फैनानै बेफोरबायदि दम होफैदों होननानै बुंदों। नाथाय ओरैबायदि नङा जे आसामनि मानसिखौ दम होफैदों आसाम मानसिखौ सुथारनो नागिरदोंमोन बिदि नङा। सोरबा सासेया नांलाय खमलाय जादों बेयाव अल आसामनि मानसिखौनो बेफोरबायदि खालामगोन बे नङा। जायफोरा थांनो गोसो थांनो हागोन आं बिसोरखौ था होननानैबो बुङा आरो आं बेखौ नंथारा होननानैबो जे फोरमान होनो थाखाय माने प्रुफ गैया फोरमान गैया होननानैसो आं बुंनो थांदों। मानो होनबा गोबाङानो उसुखुथु जागासिनो दङ नालाय आं क्लियारलि बाथ्राखौ बुंदों। खायफा मालिकफ्रा नाथुर खम जानायनि थाखाय फुख्रिफोरखौ दोनथ'दों बिनि थाखायनो मानसिफोरखौ थांसावदों जे नांथ'ला बे जानुवारिनिफ्राय नोंसोर थांनो हासिगोन हयथ' एप्रिलनिफ्राय थांनो हासिगोन बेफोरबायदि आरो। खिन्थु बबे एरिया खिनियाव रुल दादों
गावबा गावनि माने पार्सनेलि गामिनि रुल एरियानि रुल जागोन खिन्थु स्टेटनि रुल नङा स्टेटनि रुलब्ला जों मोनथिखागोन थांनो होदों जोंबो थांगोन नोंबो थांगोन गासिबो थांगोन नङा होमबा जोंबोथ' थानो हानाय नङा थांनो होयोब्ला ओंखायनो जों साननानै दं जे रुलखौ माबायदि दागोन बिसोर थांमारनांगौ ना मा बेखौ जों नेनानै दङ ओरैनो मानसि बुथारदों आसाम मानसिखौ थानो होआखै ओइ देगार लानानै सुथारनो फैदों बेफोरखौ जों आबां जाबां माने फोसावनो नाङा आरो मोनथियाबा मोनथिनानै ला आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नायनानै खायफा ओरैबायदि गिनानै थांदों बैसोरो बे बाथ्राखौ बुंनानैबो थाङाखै माने आसाम मानसिखौ इदि दोनलानो जानुवारिनि सिगां इदि दोनलानो सोरखौबा सुथारदोंनो बुथारदोंनो बे बाथ्राखौ बुंनानैबो खायफा थाङाखै मालिकफोरनाव सोंफोरलाय मोजाङै मोजां सोंफोरलाय मा जामारदों नंमारगौ नामा नंमारगौब्लाथ' जों थांगोन नङा होमबा जोंखौलाय आरो दोननानै इसोरबोथ' बुथार होआ ना नङा होमबा बिसोर जुदि थांनायनि माने निउस नुदोंबा गावसिनाव स्टेटआव जुदि रुल दादोंबा बैसोरबो बुंगोन जे थांनो होदो थांदो होननानै सोरबाया साननो हागौ मालिकनाव सोङाखै होननानै जोंनि मालिकआबो होनदों जुदि बेफोरबायदि रुल दायोब्ला जोंबोथ' आरो बहा लाखिनो हानो होनखादों थांनो हागोन जोंबोथ' नोंसोरखौ हमथाया आरो थगायनानैबोथ' लाखिया आरो स्टेटआवनो रुल दादोंब्ला जोंबोथ' गासिबो थांखानांगोन आरो सोर मालिकआलाय लाखिखुमाना होनो फुख्रियाव नुखायो बेखौथ' रुम सिङाव खामानि मावहोनाय नङा माने बाहेरावनो फुख्रियावनो आदार सारनाय मानाय लकेल मानसिफोरानो नुलायखायो अब्लालाय बहाथो मानसिखौ दोनखुमानानै खामानि मावहोनो हानो नङा होमबा सासे मानसिखौ जुदि बुथारदों होननानै मोनसे जायगायाव थि खोनायोमोनब्ला जों गासिबो फोथायगौमोन नंमारगौ खोमा होननानै नंमारगौ होननानै सानगौमोन नाथाय सासे मानसि थैदों हय खिन्थु मोनथाम जायगा सोरबानो बिमाफ्राम सोरबानो गानाफ्राम सोरबानो बुधबारा दा सोरबानो पालाकान्दु बेफोरबायदि मोननै मोनथाम जायगा खोनानाय बाथ्राखौ बोरै जों गनायनो खायफा बुंदों माने नोङो मानो बेफोरबायदि नङा माया बुंदों होननानै आं क्लियारलि बुंदों बेखौ आं नङा होननायनि माबाया खोथाया जाहैबाय प्रुफ गैया फोरमान गैया बेनि थाखाय आं उरा बाथरि होनदों माने बिरबायनाय बाथरि बिरबायनाय खौरां खायफा गाज्रि मोनदों खायफा होनदों आंनि भिडिअखौ लायनो नायनानै सोरबा थायोब्ला उनाव खैफोद आफोद जायोब्ला मा जागोन होननानै खायफा बुंहरदों आंजों फनावबो बुंहरदों नाय आं सोरखौबा थाथार होननानैबो बुंनो थाखाय आरो माने नंथारा बे ओरैनो बानसावदों होननानै आं बुंथ्राखै खिन्थु बै फोरमान गैयिनि थाखाय आं बेखौ उरा बाथरि एबा बिरबायनाय बाथरि होननानै बुंदों बेखौ नोंथांमोना मोनथिनानै लानाया गाहाम जाय माने आंखौ बेफोरबायदि बुंहरदों जाय गिदों जाय फोथायदों गियोब्ला थांनो हागोन नङा होमबा बेखौथ' आं जे भिडिअ बानायनानै नों था होननानैथ' आं बुंहराखै आरो थाथारनांगौ होननानैबो भिडिअ आं बुङाखै नाथाय बेखौ क्लियारिफिकेसन खालामदों जे मानसि बुथारनायनि जेबो फोरमान गैया प्रुफ गैया आरो दासिम माने खुनु माने निउसफोराव नुवाखै आसामनि एसामिस एबा गुबुन हिन्दी एसामिस माने निउसफोराव होआखै आरो जोंनि बर'आवनो होबावाखै जोंनि बर'नियाथ' बांसिनानो निउस पर्टेल बांसिन दं नालाय निउस पर्टेलनिया माने फेसबुकफोराव नुलायनानैनो माने खबर लालायो नाथाय गिदिर निउसफोरनाथ' आरो नों आंहाथ' पात्ता मोनखाया नङा होमबा निउस हरनो थाखाय नाथाय जोंनि बर'फोरनियावथ' नुथारगौमोन ना दा बर'फोरनियावनो नुवाखै अब्ला बोरै फोथायनो दा बांसिनानो आंल' आन्ध्रायाव थानायखाय आन्ध्रानि सोमोन्दै आं भिडिअ बानायगासिनो दङ गोबाङानो बानायाखै मानो होनबा बिसोरबो प्रुफ मोनाखै फोरमान मोनाखै बैनि थाखायनो माने भिडिअ बानायनो हायाखै जायफोरा माने दखानाव थांनानै बुजादोंमोन जेनेबा बुजादों माने इमानथ' बुजायाखै जेनेबा दम होजादोंमोन रायजादोंमोन बैसोरबो बुंबाय माने इदि बुथारलायनाय जायाखै मानाय जायाखै होननानै बुंहरबाय क्लियारलि बुंबाय जों खामानि मावगासिनो दङ मोजाङै मोजां होननानै नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ होननायखौ ना नोंथांमोना नुखाबाय क्लियार जाबाय आरो नोंथांमोना बेफोरबायदि मानसि बुथारदों मादों बेफोरखौ बानसावनो नाङा सैथोखौ मिथिग्रो सैथोखौ मिथिनायनि उनावसो बाथ्राखौ बानसाव जोङो फोरमान नागिरगासिनो दङ एड्रेस नागिरगासिनो दङ बबेनि मार जाय जायगायाव जादों बै जायगायाव सोंहरब्लाबो खोनादोंल' होनो ओरैनो मानसिखौ गोरलै बुथारनानै इदि लाखोमानो हाया सबावबो आयेना एखे